Sini media takono hambai dio. Ke lai thanai Agartala Congress Bobono एक नंबर साबजिना नि चेयरमैन प्रणेंद्रियांग त्रिका के एग्री चेयरमैन जिसके देपरमा नन त्रिपुरामो थाहि जे सामो आबो जोंबाय अनेक एक बछर काहा कावलायमो बिसिनों थाहा कोन कमाय जुगाजुग पक्लै आबो त्रिपुरामो थानि जे कर्मीराव आबोनो ताजोंदि त्रिपुरामो थाहि ब्राउनो बसे आबोफ्रां सामोनो खुयु दिखे दिनि बिसकां पान्दा बबिसो जों अन्धकारनाय बेखौ अन्धकारनाय जोंनो जे नाहिमो बोबागा जोंनो जे नाहिमो त्रिपुरामो था बा बीजेपी आईपीटी जुट निजे प्रार्थी जिनि राजकुमारी कीर्ति सिंह देबरमानो बुदिनाय जतना काबो एक नंबर के आं सालकाजे तनेमा भोटारनो जों कान्जेन बुलाय थानाय जिनि कान्जेन साइड नम्बर कन्स्टिट्युएन्सि नि जों 15000 बीजेपी बुदान पाइमोनि ताखे आबोचिन कान्जेन बुनि तुइ आं सानाय तासा डाबल के जों बुदिमै नै हिए त्रिपुरामो था नंगिए जतन काबो मुखे बसि चिनि कर्मी रावनो आबो विभिन्न पार्टी राव सानाय विरोधी पार्टी राव सानाय त्रिपुरामो थाबा एफएक्टि मिले या एफएक्टि बाय बीजेपी मिले आबो खुनु केबो ताखनादि आबोनो खाके चिनि पान्दाव चिनि सान तै भविष्य चिनि अन्धकार होनाय जों ताओ इलेक्शन पाइए जों कामा के बो सरकार सिनि कामा पाइमै के चिनि एकॉर्ड साइन जे खेमो त्रिपुरामो थाबाय बीजेपी एग्रीमेंट मो सेंट्रल गवर्नमेंट नि आबो जों सक्सेस सुमे न जतन आसावा आबोनो जदि से आबो खुइरिए ओइनो पार्टी जदि से बा सीपीएम बामफ्राम पार्टी नि जदि राजेंद्र जावनो बुत दिके चिनि पाना जों बिराट बिसकांगो अन्धकार होनाय भविष्य जीवन चिनि थांनि मागत मावमी चिनि जे सहिता ताव एग्रीमेंट खेमो तो आबो एग्रीमेंट जत बो सिपायो जे मीडिया नैने राव बा खबर नैने राव आबो तो सियो जत नाव साफाय सियाबोनो पांचटा पॉइंट जे दाबो जे अमो डिमांड खेमा आबोनो जों माइनाय जों आबोनो माइनि गत मावमी जों बुत गेने नाव कामा किए 100% जो दिल्ली गवर्नमेंट फनो बीजेपी त्रिपुरामो था जेतु मोतो त्रिपुरा काउंसिल 26 तारीख से वोट के सरकार के 26 तारीख सरकार के बाले 19 तारीख अब 26 तारीख न जाते न उतने राव बुरा बुरचु ट्राई खेने जो तो न काबुमा के अब सालो आइद्र इमाइजा जाये वोट सेंटर व जानजानि फाये बुद्धि फायने जो तो न काबुवा कोग्रा जाग्रा जो तो आइ सबानो का खुंगो कोग्रा जानो जो तो न खुंगो काबावो जाते बुत छानो जो तो दाम लिए भारत नि गणतंत्र न अधिकार के नहीं ये चो त्रिपुरामो था प्रार्थी आदाले सियावनाय त्रिपुरामो था प्रार्थी बानो मतो यांथि बसे अमतोय उयामानि जेतु सुंदरो मादाव था पद दं था मावमे आबो कारण जिनि एकॉर्ड साइनि जों दाबि माइने के कोसेने मा दनाय जों आबोनो आदै के नहीं के आबोनो जतन जिदि माने त्रिपुरामो थानि चिन्हले सिम्बले अमतोय यांगिया ता जिदि आबो पदरिबो आबो अमतोय इंजोंदि जेतु जोंदो देहा निंबो ये जतन काबो मुखे आं जत बुतारावनो सारा त्रिपुरानि जे साथांने बो जेमो साथां के चिनि बिप्लब कुमार देवहा आबो के डायरेक्ट पदनि आरो जों आरो अमतोय ना मानां सुनाय अमतोय क्रिके आरो बुताय मैया जेतु जोंदो पागा काबो मुखे बसे आबो मी बुं अमतोय माने आरो पदमबा बीजेपी निपुण मानता खेदी अब बीजेपी पाइबो त्रिपुरा तापाय मिचोंदी के त्रिपुरा तापाय बीजेपी पाइ मिचोंदी गवर्नमेंट ने जों जेतो सेंट्रल गवर्नमेंट बीजेपी गवर्नमेंट होनाय त्रिपुरा तापाय किए आमी जतो ताकुं खुरावनो आं गावबो मकेत्रे वया बुत समयो बाले तुले मानि किए ट्राई खाइनो न कामा के बाचाइए सातन से आशा खियो बुत नङा निए सारि सातन जरावनाय आबोना कामा के जों टाइम जदि सातन सियो बुत ब्रुक मादां बां दंफो बुतार बां दंफो सातन सियो हामाइनि माइ सेन्टार व जतन गाबो गावनि के तियो जों रसत जों खेहा लाइ थानाय सानि साथाम हा र चिनि आनन्द कान्जनपुर साइड ननि चिनि एक्स चेयरमैन एग्री हर्टिनि जिसकाल देबरमा आखे चिनि साबजुनाल एक्स चेयरमैन प्रणेंद्र रिया देब्रा कांग्रेस फाने ब्राव या सुसा हा आबो ब्राव चिनि पार्टी नि कुनो ब्राव खुंले बख्रय आबंखे ब्राव नि पद खारिज खेमा फनो जों जे चिनि बो इलेक्शन पाइ थमने ब्राव बाय जों खुंले मख्रि खा ब्राव ले पद फनो क्रय उनके ब्राव लगे ब्राव ताव मा सामो ताव ताबले जों सिया आरो केमि चिनि जत जेबो चिनि त्रिपुरामो थाइ ताव तायरो जों गाबोन जुओ 20 गाव जे चिनि 26 एप्रिल जे चिनि कैंडिडेट एमपी न्यू इयर फाइनाय राजकुमारी कीर्ति सिंह देबरमाना जों बुत बांखेरि पाइरे मा जे बोलाय थाने
जों एमएलए नो बुट रिमो आबो बिन थाइ ट्रेक बुट 2-3 गुना के जों पाइमेन्ट मा जों सं थाइना आबो सुसुं जत चिनि त्रिपुरा ओ जब स्टिप्रानि ईडब्ल्यू फोंथो वाइटे फोंथो चिनि जे सिनियर सिटिजन को जों सा थाइ जत बुट गाहाम फेरिए जत बुट सालो जों गाहाम फेके बिसकां उचि जों पाइमोनि साल जों गाहाम फेनु लेमेट मा जत चिनि ताकुरा नांगौ जों गाबो खाकचा हा Sadi. Pulau tu to media tak kurang makak sama ya kuyo. Ini bawa press conference ni mantamo. Ke joto East Brani sini youth sungai ake joto sini di promotion ni ake TW ni joto sungai orang po. Ke joto ai sosok ha ake mampa anak pun joto no tahu kuyo sini Rajkumari Kriti Singh. Dia permano bis kamu cong. Bud bang mai kia itu kia cung pai dia mong kondawo joto ini isi berani joto basi bruno kamu apa ya nang bud bang ke dia pai dia mong padawo joto no kabuki jago